जतनो हामजामा याफारै त्रिपुरा हास्टेनि लोकरंनो जों दिनै प्रेस मिट नि बिसिंतै साख्लायनानै मोसौबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट दिल्ली अभियान जोंनि 25 तारिखआव थांमानि दंमानि जों 28-29 तारिखआव धरना रनानै दंमानि दिल्ली पुलिस जोंनो 100-150 नि बेसि गेदारिं खायनायनि एलाउ खायनि बागै जों प्रग्राम देफारमा खायखा हानि बागै जों जोंनि डिटेल सायखनानै तारिख थिरावगानिल' आं अमन कयनायनि मोसौखौ दिनै जों देफार खायफानो जोंनि दिल्ली अभियान जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मुभमेन्टनो जों तेबो एफेक्टिभ ते गोबांखौ खायै जों बोसगां फायनाय साल'तलांनाय जे जोंनि थानिबो दिल्ली अभियान थांनाय होनै बांमानि 1000 नि स्राय लायजाक दाबोफोरनो इंगे दिल्ली पुलिस अथॉरिटी जोंनो एलाउ खाया 100-150 जन से एलाउ खाया इंगे जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जे दिल्ली अभियान जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट जों नायबो सारा भारतबर्षनि एमनकि अन्यान्य राज्यनि साइनो जों जन्तर मन्तर गोबांखौ खेबफुंनायनि बागै जों चेष्टा नामोनि एवं सक्सेसबो नाय किन्तु आ जागाव ताबक जों एलाउ उंयानि बागै जों प्रोग्राम देफारमा खायखा आरो फाइनेन्सियल जों तेबो सिनो गानागिनि दिल्लीनि गानागिनि एरिया तनायरनो स्टुडेन्ट सामुं तांनाय तेबो गोबांमा जोंनि त्रिपुरा साराव जों बाय थांयाफोरनो आरो थाङै पार्टिसिपेट खायनिबो दंनाय अमा हायखे जों दिल्लीआव कायसा ऐतिहासिक प्रोग्राम खायै फुनुंनाय ताबक सुजरा निरक जतनो साइमानो जोंनि त्रिपुरा मथाबाय थुंनो जे मुभमेन्ट खायमानि जे स्टाइल एबा केबा सापर्टार बांमानि थुंनो बैसे डिफरेंट उङै फायो निरक नौना बुरैनि बाइक रैली रावबो गोबांखौ गेसों ताबक 1000 या तेबो गोबां जों फायनाय साल' तलांगै बुबाग्रानि नेतृत्वे जों दिल्ली अभियान खायनाय इंगे बफ्र खायनाय अब डिटेल जोंनि फरम गोनां YTF नि प्रेसिडेन्ट रनेल देबरमा MDC बसाय खोनाना सारिकाहाम जत मीडिया नि आदं रंनो तिनी जों कायसे प्रेस मिट खायनायनि नांथा कारण जों डेट टेन्टेटिव डेट फिक्स खायजाक दंमानि 25 थानाय दिल्ली अभियान ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि बागै ताई 28-29 जों दिल्लीआव सिटिं डेमनस्ट्रेशन खायनाय होनो किन्तु नुजाखा दिल्ली पुलिस जोंनो परमिशन गैया परमिट खाया only 150 to 200 नि बिसिङा सीमा बद्ध खायि मा खायने परमिशन रियां गमनि ओंखाय लगी सिनि सपोर्टर जों जे 1100 टारगेट ना हमनि अमो एक्सीडिं थाङै जों ताबु टेक द ट्रेन पूरा ट्रेन मान हनि चेष्टा खाय दङ अमो थांनो हायमा दङ ओंखाय अ दिल्ली मुभमेन्ट न जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि बागै इफेक्टिव खायनायनि बागैनो जों गिसा देबक टाइम नहरै जों फायनाय 14 नभेम्बर जों आगरतलानि हयते रवना रनाय ताई त्रिपुराआव 4-5 स्टेशन दंनाय अमो जों बुसकांनि साला साग्लाय रनाय बबो जागा स्टपेज दंनाय 14 जों नकरै ओंखाय 17-18 के जों दिल्लीआव डेमनस्ट्रेशन सिनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै खायनाय ओंखाय अमन परे 19 तारिख 19 ओंखाय जों दिल्लीसिम रिटार्न खायनाय ते 21 और 21 ओंखाय आगरतला ते सपने अमनो जत त्रिपुरा मथा TWF ताई YTF नि जे थानाय रक दिल्ली अभियान ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि चबाव फानक्रा खाय दिल्लीआव सिटिं डेमनस्ट्रेशन खायनायनि जे ताबुक सिनि थानाय रक जे लिस्ट रमनि बंगां खय बर 14 जों थांसिनाय 14 थाङै 17-18 खाय दिल्लीआव सिटिं डेमनस्ट्रेशन खायसिनाय अको नभेम्बर नि ओंखाय ताई जों सिओ अरो जों गानागानिनि होल इंडिया गानागानि ते होल इंडिया नि सिनि त्रिपुरा दफानि जत लुकुरक जे स्टूडेंट रक जे साम खायनि रक फातारो जे चाकरी खायनि रक जतनो असिनि दिल्ली नि डेमनस्ट्रेशन ग्रेटार त्रिपुरालेण्ड डेमनस्ट्रेशन बर मानजा खायनाय बागै ताबुक जोंनो अनेक WhatsApp नि कल खाय पार्टिसिपेशन खायनाय बागै
borok dole dole haine sing wansugo Delhi movement sini success sing motamuti 2 থেকে 3000 borok sing gathering haine tai omni logi sing tak isa ngai parliament session cholakalin sini o gera dirbalin movement tebo effective haine bagi jepru parliament session choline Delhi bo apru sini o movement choline Delhi bo o gera dirbalin hambai ngun sunguna tanpe Buskang is 28 तारिख white evening जे खमुलुंगो जे demonstration sampai kelajakan ini. How would the park kelajakan? Ini omokai 28, 29 nongnai sitting demonstration sini khumulungo nai. তো মুই জানাই মিডিয়া এবং যারা তিনি অরং বুসকাঙ্গা জন্য যে কক্তি সানাই প্লাস ত্রিপুরা হাস্তেনি বড় রক লুকুরক নাই তো মুতাবো जों ताम कक्सा साया अब जत हास्तेनि बड़ रंगन बानी जतन हामबाय पुजा माया फारो अर्थात इनके अवश्य मिया जों अफिसियल भावे गभर्नमेंट जों चिठी लिरनो बाध्य होगा चिनी भारतवर्षो ताबुक सबचेये इनके बर'नि मताय कतर इनके दीपावली अ दीपावलिनो बेलाय मानिबो अ मानिबानि कारनै जोंनो जों थांनानै 25 तारिखआव 25 तारिख थाङै जों जुदि जे सगैमानबाय जे आसुमानबायखाय दीपावलिनि একটা डिस्टार्ब बरफनि टंटकलायमान साल ब किन्तु सबचेये टंटकलायमान साल हयতো अनेक बरफ सायमेया ना असमयाव फन्त खरस चेरायनि आं मुखमानि असय फन्त नगनि नग खंरक दीपावलिनो माने इपनि बागे ओ दीपावलिनि तीनो पुलिस प्रशासन जोंनो साका नरक जेबाबे गैदारिंग खायना नायमानि अ गैदारिंग नंनो जों पुरन खायमेया अर्थात जों 150 हयतो 200 बारा नंनो आसु रिमाया इके अ जागाव सिनि बरक थांगाना 1000 आवन बिसिङाव 1000 नि साका ताबो गोबां मा बरक टेबो फाइमासा फाइदों कैबा 1500 फोर नंमानो अबनो जों जत tlangमाय माया अबको जों मा संलायगा आइफानो जों नायनाय लिमिट नि बिसिं थाङै जे जेखेबानो दीपावलिनि अमनो डेट तो काटरिउनि जों 14 तारिख अलरेडी जों फाइनल खायगा ओ 14 तारिख फाइनल मिया जों अलरेडी गभर्नमेंट अफ रेलवे नो जों सिका रेलवे मानिका लगे लगे रेलवे नो जों साका 14 तारिख थानाय 16 तारिख जों सगैनाय तारपरे 17 18 दुई दिन आसुनाय 19 तारिख जों बैक खायनाय 21 तारिख नगो अब जत्त लुकुरक वासुना अंतो अब फाइनल अब कुन कैंसिल मिया अब लास्ट फाइनल अब कैंसिल होगला अब कैंसिल खाय चिनि त्रिपुरा मथानि जोंनो जे सुप्रीमो चिनि नाहार दंनाय मा नाय दंनाय जोंनो तुइदल दंनाय ग्रेटर त्रिपुरानि बागै जोंनो ताबु फन्त त्रिपुरा सानि गाव बखाव जागिरि दंनाय ताबु बो त्रिपुरा हास्टेव माने बोरै हयते चला हयते आरम्भ खालाय नायो अब कायसानो बुबागारानो जों बसकां बिसिम बसकां जे 2023 जे खेपानो ओ त्रिपुरालेन जेता ग्रेटर त्रिपुरालेनो सक्सेस खायरेन बागै जत्त बरो मुनिसुनि बखाव जागि जा सिखला हयते बुरा हयते निनि जेराय हयते जत्त बरो जागि जाग एवं शिक्षित समाज जागि जाग एवं कर्मचारी जागि जाग बनि बागै आं नरनथानि कबमुं दङ जे खेपानो चिनि ओ 14 तारिख कैंसिल नंला जरा जरा थाना हिन रेडी तोनाय रनो 14 तारिख जे खेपानो जों 3टाव कानाय ट्रेन आगरतलाव 3टा कानाय जों आइंगो सगैनाय 2टा हयते 1टाव যদি ट्रेन लेटिं थांगाय हयते 3टा रकम सगैनाय किचा लेट दङ गाय हाइपानो जों जे खेपानो 16 तारिख 3टा एक लास्ट 3टा हयते 3.5टा आरो जों सगैनाय अब नरनथानि आरि कबं दारगैनो जत्त हास्तेनि बर रक जे थाना मुजुं दंनाय रकनो जों tlangnan बागै चिनि लगै आने निजे चिनि तिति एदिजे हास्तेनि सीएम दङ तारपरे चिनि इउनि प्रेसिडेंट दङ तारपरे चिनि दुइजन इउनि सामुं तांनाय तांकारा तांनाय रक बर निजि दङ अबरनो दैनो चिनि तिनि साख्लायमुंखा अ साख्लायमुं लास्ट साख्लायमुं अबायनो फाइनल अबाय जों थानाय हामबाय